खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी आलुफारा गामियाव 100% बिपिएफ दं बुंनायनि सायाव गहपुर जिल्ला इउपिपिएलनि आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि दुर्गे नार्जारी बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों गोख्रों रावजों खेंफोरथि होदों। बिथां दुर्गे नार्जारीया गोख्रों रावजों बुंथिदों दि आलुफारा गामियाव 100% बिपिएफ दं बे नंखाय बाथ्रा। मानोना आलुफारानि गोबां नखरानो इउपिपिएलजोंसो नांथाबनानै दं। आलुफारा गामियाव बिपिएफआ 20% बिपिएफआ गहपुर हालामाव लाथिख' जाबोगासिनो दं होनना गोख्रों रावजों बुंथिदों बिथां दुर्गे नार्जारीया। आरोबाव बिथां दुर्गे नार्जारीया बेरफ्रुसार रावजों बुंथिबावदों दि बिथांमोना जोंखौ गोजांबाय होनना बुंदों, नाथाय बिथांमोनासो गोजांनायजों गिनायजों खोमसियाव थानानै खेंफोरथि लाबोदों होनना गोख्रों बाथ्रा बुंथिदों बिथां दुर्गे नार्जारीया। बिथां दुर्गे नार्जारीया बुंथिबावदों दि बिपिएफआ सनापुर पन्चायतआव पन्चायतनि राज खालामनायावनो आसाम सरकारनि आसनिजोंसो रायजो राजाफोरखौ अनसुंथाइ होनायखौ नुनो मोनदों आरो जाय बिथांमोना आंखौ बिटिआरआव हाबाखै होनदों बिथांमोननि मेलेमाव जेबो गैया होनना आं सानो होननानै बिथां दुर्गे नार्जारीया बुंथिदों। आरो सोरबा आफादखौ लानानै राजखान्थि खालामदों होननाया 100% नंखाय। बिथांमोना सानस'नो हायैयाव बुंदों जानो हागौ होनना बाथ्रा बुंथिदों बिथां दुर्गे नार्जारीया। प्रमद बर' बिथांनि अननायाव गहपुर जिल्लाया बिटिआरआव सोसनजानायखायसो आं राजखान्थियाव ओंखारबोदों। आंहा बेयाव थाखा फैसानि सोमोन्दो गैया आरो फैबाय थानाय समाव गहपुर जिल्लानि रायजो राजाफोरखौ प्रमद बर' बिथांजोंसो थानो थाखाय खावलायदों गहपुर जिल्ला इउपिपिएलनि आइजो गांखंनि गाहाय नेहाथारि बिथां दुर्गे नार्जारीया। बेनि अनगायैबो बिथां दुर्गे नार्जारीया मा बुंथिबावखो फै जों आबुङै मिथिना लानि। बिथांमोना सानदों नामा आलुफारा गामियावल' जे दिनै 100% बिपिएफ दल दं होननानै? 80%आनो जोंनि, बिथांमोननिया 20%ल'। बिथांमोना जुदि इसिबां दम दंबा गुबुन गुबुन गामिनिफ्राय लानानै दिनै जोंनि सेराव मानो काउन्टार होनो हायाखै? आं बिथांमोनखौसो आं नुदों दिनै बिग जिर' जानो फैगासिनो बिथांमोना। दिनै बिथांमोना आलुफारा मोनसे गामिखौल' लानानै राजखान्थि गेलेनो फैदों बायदिसो आंनि नुथायाव नुबाय। नाथाय जोंनि थाखाय बेयो मालाबाबो जुक्ति नङा। दिनै जोंनि गहपुर हालामनि रायजो राजाफोरा 100% जोंजों लोब लोब बाहागो लानानै दंखायो। जोंहा बिथांमोना जोंखौ मोनसे खोथा बुंदों गोजांबाय होननानै, नाथाय बिथांमोनासो गोजांदों। गोजांनायजों प्लास गिनायजों बिथांमोना खोमसियाव थानानै मैया जोंनो मोनसे जोंनि गेजेराव खेंफोरथि लादों आरोना। बेखौ नुनानै खिन्थु आं ओरैबायदि मिनिनोसो ओंखारदों आं, माने आंनियाव मोनसेबो बिसिनि जिथु सोंनायनि फिननाय होनो लागा होननानै आं सानाखैमोन। नाथाय आं धोरोमनि बेलाखौ लानानै आं रावजोंबो राजखान्थि गेलेनो गोसो जाया। बेयावनो आं गासै निउस नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय आंनि खुलुमनायखौ जासिग्रोबाय। दिनै आं नोंथांमोननि सेराव प्रेस मिटखौ लिंनानै लाबोनायनि गुबै जाहोनानो जाबाय आंहा मैया आलुफारा गामियाव सासे आं आयं होननानै लानांसिगोन। बिथाङा बुंदों दे दिनै बियायं सियायं मोनलायबाय होननानै, बे हिसाबै आयं सोमोन्दोखौनो लिंबाय। आं पलिटिकेलावथ' थाखायो बेबायदि बुंलायनाया, थेवब्लाबो आंनि दिनै खेंफोरथि धोरोमनि बेलाखौ लानानै आं नोंथांमोननि सेराव बेखौनो बुंनो सानदों। दिनै धोरोमा बयनावबो थानांगौ। पलिटिकेल गेलेग्रा होननानै जे धोरोम गैया बेबो नङा। दिनै पलिटिकेलजों लोगोसे धोरोमाबो थाफाबासो जों जिउआव गासिबो मोनफ्रोमबो खामानियावनो उनथ्रिलांनो हागोन, आं बेखौ सानो। धोरोमाव आंहा नाथाय जेबो बिबान गैयामोन, नाथाय बिथांमोना बुजिया सोमजिया दिनै आंखौ धोरोमाव बिबान थानानै दिनै बेबायदि पलिटिकेल आफादाव मानो फैखो मानो नुजाखो बेबायदि बुंदों। नाथाय आंखौ बे आब'आ रोङाबो जानो हागौ बा मिन्थियाबो जानो हागौ, आब'आ एसे रोंगौथिबो गैया जानो हागौ होननानैसो आं सानो। आब'आ पलिटिकेलनि बेलायाव जेबो रोंगौथि गैया होननानैसो आं साननानै लाबाय। मानो होनबा दिनै आङो धोरोमाव आंखौ नुयो सम सम ससियेल मिडियाफोराव आंखौ सासे एसे राफोद आइजो होननानै दिनै जोंनि धोरोमनि आइ बाबामोनहाबो शास्त्र बिजाब फरायनो थाखाय लिंहरो, बेयाव आं थाङो। बेनोल' आंनि खेंफोरथिया। आंहा नाथाय धोरोमाव बिबान गैया। आं बेखौ दिनै रोखायै नोंथांमोननि सेराव फोरमायनाय जाबाय। दिनै आलुफारा गामियाव जे 100% बिपिएफ दं बेखौ आंनाव गोसोआव फोथायनाय गैया। मानो होनबा जोंजोंनो दिनै आलुफारा गामिनिफ्रायनो गोबां न'खरा नांथाबनानै दं। जोंजोंथ' गुबुन गुबुन आफादा लोगो होदों होनना बुंनायाथ' बेथ' नंखाय। जोंजों रावबो आफाद गैया। दिनै जों इउपिपिएलनि मोनसे दल एबा हानजा जानानै दिनै जोङो जोंनि हारिनि मोनसे थामोनथा एबा मोनथायखौ लानानै दिनै जोंनि जि लामाया जोंखौ मोजां लामाजों दैदेनलांनो लादों, दिनै जोङो मोनसे हारिनि थामोनथाखौ नायनानैसो जों प्रमद बर' सारखौ जोंनो नांगौ होननानै जों सारखौ दिनै आखाइ खबजबनानै बिथांनि सेराव जोंनि हारिनि थामोनथाखौ लानानैसो जों ओंखारदों। नाथाय सोरबा आफादखौ जे लानानै जों मोनसे पलिटिकेल गेलेदों बे मालाबाबो नङा। बे 100% नंखाय। बिथांमोना सानस'नो हायैयाव बुंदों जानो हागौ। बे आयंमोना जेबो आंनि नुनायाव माखासे बिबुंथिगिरिफोराथ' लोंनानैसो खोथाखौ बुंदों, बेबायदि सिस्टेमखौबो आं नुनानै मोनदों आरो आंनि नुथायाव। बेथ' नंखायथार। आं हारिनि मोनसे थै दं हिसाबै, बर' समाजनि मोनसे आंहा गुदुं थै दं हिसाबै सासे दख'ना गानग्रानि फिसा महरै आं दिनै हारिनि थाखाय मोनसे जेरै कनक लथाया दिनै हारिनि थाखाय जेरै गावनि जिउखौ नागारलांदों,
आंबो सासे बै जोंनि बर' हारिनि दा जिथु बिटिआरआव जोंखौ सोसननायनि थांखिखौ जोंनो प्रमद सारा होदों बेखौ लानानैसो आं दिनै ओंखारबोदों। आंहा बेयाव रावबो रां थाखा फैसानिजों आंहा सोमोन्दो गैया। आं हारिनि मोन्थाय एबा थामोन्थाखौ लानानैसो आं दिनै बेहाय पलिटिकेलाव ओंखारबोदों। उननि बाथ्राया बेलेग। आं दा फैबाय थानाय इलेक्सनखौ आं जोंनि रायजो राजाखौबो खावलायो। दिनै जोङो दिनै प्रमद सारखौ आथिं हमनायनि सम फैदों। दिनै प्रमद सारा इयुनाव जोंखौ नायो नाया बे उननि खोथा। दिनै 5 बोसोराव जोंनि बै थामोन्थाखौ लाफुंजोबनो थाखाय जोङो दिनै प्रमद सारखौ गले गले आथिंबाबो हमनांगोन बा जोंनि गहपुर हालामनि रायजो राजाफोरखौ आं बेखौनो खावलायगोन प्रमद सारनि जानानै जों बयबो लोगो जानानै जोंनि बै जिखिनि गहपुरनि आद्रा थाबोनाय मोन्थाय बेफोरखौ लाफुंजोबनो आरो दिनै जोंहा बिसिडिसिनि गोनांथि, दिनै जोंहा सासे एमसिएलएनि गोनांथि, बेफोरखौ बै गोजौसिम सानहरनानै गोथौ नोजोरजों नायनानैसो आं दिनै इउपिपिएलआव बाहागो लादों। आं बेखौ रोखायै फोरमायो। आंनि नुनायावथ' जोंनि गहपुर हालामाव जिर' होननानैसो बुङो। बिटिएफआ पन्सायती राजबो खालामखांबाय जोंनि सनापुर पन्सायतआवनो। दिनै सनापुर पन्सायतआव पन्सायती राज खालामनायावबो बिथाङा जोंनि बे आसाम गभर्नमेन्टनि आसनिजोंसो दिनै जोंनि जा एसे रायजो राजाफोरखौ अनसुंथाइ होदों बेखौ जों नुदों, नुवा नङा। नाथाय बिथाङा जे हाग्रामा सारा जे बिथांनो थफ्ला हरनानै जोंनि गहपुर हालामाव बिटिआरनि होननानै बा मोनसे बर' मोनसे आफादनि होननानै दिनै बेयाव रां थाखा फैसा सफैदों बे रोखा नङा। जोंनि गहपुराव मालाबाबो बेबायदि नुथायखौ जों नुनो मोनाखै। जाय बिथांमोना आंखौ बिटिआरआव हाबाखै होननानै बुंदों बिथांमोननि मेलेमाव जेबो गैया होननानैसो आं साननानै लायो। दिनै थारैनो बिसोरो आंनि सिगाङाव सिनायथि होबाय।